16-17 बोसोरनि सिख्ला सोर आंहा सासे मोजां मोननाय सेंग्रा दङ बुंदों बियो सोर आंहा सासे मोजां मोननाय सेंग्रा दङ सेंग्राया मोजां नङा सोर आंजों बिदिनो गोबां प्रमिस होनानै आंखौ गोसो थोनानै आंखौ मोजां मोननानै आंजों गासै गाज्रि खामानिखौ मावबाय गोजोननायखौ बेयाव बुंदों बे गोजोननाया आंनियाव दङ जिसुआ बुंदों बे नों जि गोजोननायखौ हास्थायदों नोंनि जिबनाव जि रंजानायखौ नोङो मोननो हास्थायदों बेयो आंनियाव दङ जायफोरा बिनियाव फैयो बिसोरहा गोजोननाय दङ नाथाय दानि जोंनि मानसिफोरा दानि जोंनि मुगानि जोंनि समनि मानसिफोरा बे गोजोननायखौ बहा नागिरदों इन सार्च अफ हेपिनेस गोजोननायखौ बहा नागिरदों आरो मा जादों बेखौसो बे हराव आं एसे बुंनो नागिरदों गोजोननायखौ बेयाव बुंदों बे गोजोननाया आंनियाव दङ जिसुआ बुंदों बे नों जि गोजोननायखौ हास्थायदों नोंनि जिबनाव जि रंजानायखौ नोङो मोननो हास्थायदों बेयो आंनियाव दङ नाथाय जोंनि थाखायब्ला दानि गोदान जेनेरेसन दानि जोंनि समनि मानसिफोरनि थाखायब्ला नङा बे जिसुजों थायोब्ला जेबो रंजानाय गैया लाइफआ इन्टारेस्ट गैया with God life is not enjoyable बे जिबना इसोरजों थाफानानै रंजाथाव नङा बेखौ जोङो सानो आरो बे दानि जोंनि समनि मानसिफोरनि साननाय इसोरजों थायोब्ला बेखौबो मावनो मोना बेखौबो मावनो मोना फारसेनिफ्राय बाधा जोंनि बाइबेलाव बेखौ जानो मोना बेखौ लोंनो मोना बिब्दि रायज्लायनो मोना बिब्दि खालामनो मोना बेनोल' एसेबां जेराव रिस्ट्रिक्सन दङ बेबायदि जों मा रंजानो हागोन मानसियालाय जिबनाव जेराव एसेबां हमथानाय दङ जेराव एसेबां बाधा दङ बेयाव थानानै बेबायदि जों मा रंजानो हागोन मानसिया जिबनाव बियो जोंनि गोदान जोलैनि दानि जोंनि समनि मानसिफोरनि साननाय बिनिखायनो मानसिफ्रा मा खालामदों इसोरखौ नागारनानै इसोरखौ गारनानै मानसिफ्रा जिउआव गुबुन गुबुन उपायनि गेजेरजों गुबुन गुबुन लामा राहानि गेजेरजों रंजा बाजायै थानो हास्थायदों नाथाय सोंलुआ बिसोर जाफुंदोंना जाफुङाखै हादोंना हायाखै जों सानो इसोरजों थायोब्ला इसोरनियाव जुदि नों इसोरखौ फोथायग्राब्ला बेयाव हमथानाय दङ बाधा होनाय दङ जों जिखौ मावनो गोसो जायो जों बेखौ मावनो हाया बेयाव गोबां रेस्ट्रिक्सन दङ बिनियाव गोबां रुल्सफोर दङ आरो बेबायदि इसोरजों उनसंनानै बेबायदि इसोरखौ फोथायनानै मानसिया जिबनाव रंजानो हाया बिनिखायनो मानसिफ्रा इसोरनिख्रुइ 2 तिमथि 3:12 बुंनाय बायदि जोबनाय मुगायाव मानसिफ्रा इसोरनिख्रुइ संसारनिखौ हामजासिननाय जागोन जिउनिख्रुइ मोदोमनिखौ हामजासिननाय लुबैसिननाय जागोन होननाय बायदि जोंनि जोलैनि बाथ्रा बियो इसोरखौ नागारदों बेजों थायोब्लाथ' लोंनो मोना जे बेजों थायोब्लाथ' मोदोमनि गाज्रि खामानिफोर मावनो मोना खारन बियो बाधा होबाय थायो आंखौ अब्लालाय मानसियालाय बे संसारावलाय मा रंजानो हागोन बेबायदिब्ला इसिबां बाधा बिनियाव इसिबां हमथानाय बिनियाव नायलाय दानि गोदान जेनेरेसनफोरखौ मोजां मोनो जानो जोंनि फिसाज्लाफोरा सोरहाबा सेंग्रा फिसाज्ला दङब्ला नों मोनथिगोन सोरहाबा सिख्ला देरफुनाय फिसाजो दङब्ला नों मोनथिगोन जोंनि फिसाफोरा उन्थुस्थ' नङा मानो थाखाय जों हमथानायनि थाखाय जों बाधा होनायनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जों बाधा होयोब्ला रागा जोङो बिग्रायो नोंलाय मा मोनथिगौलै नोंलाय मा बुजिगौलै जोंनि बे जेनेरेसननि खोथा जों हिकित मुगानि सेंग्रा सिख्लाफोर सोलोंथाइ गोनां सेंग्रा सिख्लाफोर जोंनि लाइफ स्टाइलखौ नों मा मोनथिगौ नों जाया गुबुनाव रुवाथि थानासो देरनाय नों जाया गुबुनाव दाहोना लावखार थानानै देरबोनाय नों मा मोनथिगौ जोंनि गोदान जेनेरेसननि खोथा बिग्रायनाय हमथानायखौ मोजां मोना आरो इसोरनावबो जों गासैबो बिदिनो इसिबां बाधा दङ बेनियाव इसिबां हमथानाय दङ बेनियाव मा गोजोननो हानो मानसिया बेबायदिब्ला बे जिबनाव इसोरनिफ्राय फ्रि जानानै इसोरनिफ्राय उदां जानानै गावगायनि गोसो बायदि मावनायावसो बे रंजानाया दङ बे गोजोननाया दङ बेयो जोंनि साननाय बेखौ जों सानो गोसो बायदि थाखा फैसा खामायनायाव बे रंजानाया दङ गोसो बायदि नोंनि मोदोमखौ बाहायनानै गाज्रि खामानि मावनायाव बे इनजयमेन्टआ दङ बे इन्टारेस्टआ दङ बेयो जोंनि गोदान जोलैनि दानि समनि मानसिफोरनि साननाय आरो बेबायदिनो गोबाङा फल' खालामदों गोबाङा बिब्दिनो मावदों गोबाङा बिब्दिनो सोलिदों बेखौनो साननानै बे साननायखौनो लानानै इसोरजों
गैया बे इसोरजों थानानै जेबो इन्टारेस्ट गैया बे जिबनाव बेवहाय बे आंनि जिबन आं गोसोबायदि बाहायगोन बेखौ बे आंनि मोदोम आंनि बायदि आं खालामगोन बेखौ आरो बिब्दिनो खालामगासिनो दङ नाथाय बेबायदि खालामनायनि उनाव जुदि जिबनाव रंजासारनो हादोंब्ला जिबनाव गोजोननाय मोनदोंब्ला बुंनो गोनां जेबो गैया कारन मानसिया बयबो गोजोनै थानो मोजां मोनो रंजा बाजायै थानो मोजां मोनो गावगायनि मोदोमखौ गावगायनि गोसो बायदि सोलिनानै गावगायनि गोसो बायदि मावफुंनानै सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाया रंजासारनो हादोंब्ला जिबनाव सानफ्रोमबो सान्थिब्ला बुंनांगौ जेबो गैया नाथाय नङा जे खोथाया बेसोना नङा जे दुखुसो जे बेनि उनाव आं दाख्लै जोंनि बिबिसिनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि youth कलेजियेट youthफोरनो खोथा बुंनो आंखौ सासे बुंथिगिरि हिसाबै हांख्रायदों आरो थांदों प्राय 600सो कलेजियेट सेंग्रा सिख्लाफोर कलेज फरायनाय सेंग्रा सिख्लाफोर 600सो सेंग्रा सिख्लाफोर फैदों बांसिनानो हायार सेकेन्डारि फरायनाय डिग्री फरायनाय आरो साफा सानै मास्टार खालामबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोर आंनो होनाय आयदाया जाहैबाय सामसननि आखुखौ बिजिरनांगौ सामसननि सोमोन्दै फोरोंनांगौ आरो आं जेब्ला बुंबाय सामसननि जिबना माजों बुंफबनाय बिनि जिबना लाभ लास्ट लाइस एन्ड लस्ट गत्तै जिबनानो बेजों बुंफबनाय आरो अननाय मोजां मोननाय गाज्रि लुबैनाय थगायजानाय आरो जोबस्रांनाय सिमसननि जिबना बेजों बुंफबनाय आरो बिनि सायाव गोबां खोथा बुंनाय जाबाय गोबां फोरोंनाय जाबाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरा खोनासंनानै थांबाय खोनासंनानै थांनानै आं फेसबुकआव दङ आङो सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जेब्लाबो अपेन आंनि मबाइल नम्बर आं होनाय जायो आंनि WhatsAppआव आंजों मानसिफ्रा कन्टेक्ट खालामो बेबायदिनो प्रग्राम जोबनानै फैनायनि उनाव गोबां मेसेज फेसबुकआवहाय WhatsAppआवहाय कल खालामदों आंहा केरेलायाव मोनसे प्रग्राम दङमोन आं लामायाव थांबाय थादों बे समावहाय सासे सिख्ला फन खालामहरदों अबसे आं बुंदों बे सिख्लाखौ नोंनि नाम लानानै नोंनि गामि लानानै आं नोंनि बे खोथाखौ जेरावबो बुंनाय नङा आं बुंदों नाथाय जों जेब्ला सोलोंनो गोनां फैगोन नोंनि बे घटनाखौ लानानै आं खोथा बुंगोन सिख्लाया बुंदों जेबो जाया सार बे बुंदों गाबदों सिख्लाया कल खालामनाय लोगो लोगो गाबदों बुंदों सार आं दाख्लै इन्टार कलेजियेटआव दङमोन आरो सारनि मेसेजखौ खोनानानै सारनि फोरोंनायखौ खोनानानै आं गोसोआव गोबां बोलो मोनबाय आरो गोबां सोलायना फैनो हाबाय सार आंनि प्रब्लेमा मा आं बुंनो नागिरदों बुंबाय सिख्लाया जागोन दे होननानै आंखौ जार्नियाव दङ होननायखाय एसे उसुबिदा जागोन सानदोंमोन ओमफ्राय आं बुंबाय नङा आं हारसिङैसो दंखायो रायज्लायजागोन बुंबाय बेनि उनाव सिख्लाया जा सिख्ला देरहांनाय कलेज फरायहांनाय सिख्ला हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव एडमिसन लादों गोदानै दाख्लै अगस्टआव जुलाइ अगस्ट खिनियाव एडमिसन जालांदों बिसोरहा देरहांनाय आरो 16-17 बोसोरनि सिख्ला सार आंहा सासे मोजां मोननाय सेंग्रा दङ बुंदों बियो सार आंहा सासे मोजां मोननाय सेंग्रा दङ सेंग्राया मोजां नङा सार आंजों बिदिनो गोबां प्रमिस होनानै आंखौ गोसो थोनानै आंखौ मोजां मोननानै आंजों गासै गाज्रि खामानिखौ मावबाय बुंदों गाबदों सिख्लाया गाबै गाबै बुंदों आरो सार आंजोंल' नङा गुबुन गुबुन सिख्लाफोरजोंबो बेहा बेबायदि गाज्रि सोमोन्दो दङ आरो न'खरनि बिनि बिमा बिफायाबो आंखौ लांखायानो सार बिनिखाय आंहा मोनसे सोंलु सार आंहा मोनसे प्रश्न सार आंथ' बे सेंग्राजों गाज्रि सोमोन्दोआव थांबाय बे सेंग्राजोंनो हाबा जायाब्ला आंहा पाप जागोन नामा सार आं बेजों गाज्रि सोमोन्दो लानायखाय बेजोंनो आङो हाबा जाथारनांसिगोन नामा सार हाबा जायाब्ला आंहा पाप जागोन नामा गाबदों सिख्लाया ओमफ्राय आं बुंबाय आं फोरोंदोंमोन फोरोंखाबोदोंमोन क्लासावनो अब्लाबो बिसोरहा फोरोंनाय समाव बायदि बायदि गोबां सोंलुफोर जायो हाबा जाब्लाबो बियो पाप बे सेंग्राजोंनो हाबा जाबाबो पाप मानोना बाइबेलनि जि प्रिन्सिपल्स बाइबेलनि जि खान्थि
बाइबेलनि खान्थिया बेसो हाबा जानानैसो सासे सेंग्राया सासे सिख्लाजों मोदोमनि बे सोमोन्दोखौ लाखिनो हायो बे बाइबेलनि फोरोंनाय हाबानि बाहेराव हाबानि सिगां जेसेबांखिनि जों बे गाज्रि सोमोन्दो खालामो मानो बियो पाप आरो बिनि थाखाय जोंहा बिसार दङ बाइबेला बेखौसो बुंदों हाबा जाखासिगोन दानियाथ' मा बिदिनोसै नङा आरो आंलाय नोंखौनो लाखागोन माथो मानो सिन्था खालामदों नोंलाय सानैजोंनो हाबा जाखागोन माथो जेबो नङालै गासिबो जाखायो दानि सेंग्रा सिख्लाफोरा सेंग्राफोरनि बुरखायनाय फुस्लायनाय दानिया बिब्दिनोखा संसारानो बिब्दिनो जुगानो बिब्दिनो समानो बिब्दिनो इट्स अके जायो जाखायो बे सेंग्रा सिख्लाफोरनि बुंनाय बुजायनाय बिसोरनि गेजेराव रायज्लायनाय बेबायदि बिब्दिनो मा जासिगोन हाबानि सिगां मोदोमनि गाज्रि सोमोन्दो लाखिसिगोन आरो सानो सेंग्रा सिख्लाफोरा मा होननानै बेबायदि गाज्रि सोमोन्दो लाखियोब्ला रंजानो हायो जिबनाव बहुद इन्टारेस्ट लानो हायो बेफोर जाबाय मोनसे इन्जयमेन्ट मानसिनि जिबननि बिथांमोना सानो बिथांमोनाल' नङा जों गोबाङा बे बाथ्राखौ सानो जेब्ला आंनि बे देहाखौ आंनि गोसो बायदि आं बाहायनो मोनगोन आंनि गोसो बायदि आं खालामनो मोनगोन आं रंजानो हागोन बेयाव रंजानाय दङ जों सानो ओमफ्राय आं बुंबाय सिख्लाखौ एसे खेंसालियायै खोथाखौ बुंनोनो आं सोंबाय आं साननाय आरो बेबायदि जानायाव बिराद रंजानाय दङ होनना जादों नोंथ' गाबदोंसो माथो होनना बुंबाय आं सिख्लाखौ बहुद रंजानाय दङ होननानै साननाय आरो बेबायदि सेंग्रा सिख्लाफोरा हाबानि बाहेराव मोदोमनि सोमोन्दो लाखिनानै बहुद रंजानो हायो गोबां बिथांमोना इन्टारेस्ट खालामनो हायो होननानै साननाय नोंलाय मानोथो गाबदों सिख्लाया बुंबाय नङा सार बेयाव रंजानाय गैया बेयाव सानफ्रोमबो गावखौ मैला मोननाय लेथ्रा मोननायसो दङ सार बेयाव सानफ्रोमबो गावखौ मा मुगैथाव मोननायसो दङ सार बुंबाय नङा बेयाव बेबायदि रंजानाय गैया सार बेयाव सानफ्रोमबो फोथायलायनो हायैसो दङ